जायगाया जा मोजां बङाइगाव खाथिनि। हेल' गुड इभिनिं गाइस, जोंहा माबायाव थांगासिनो बङाइगाव खामानि दङ, ओंखायनो बेलासिबाबो थांनो नागिरदों। मा मबाइल बे? दासो न'निफ्राय ओंखारदों जोंना, थांगासिनो नै। Oppo 17 Pro राइट साइड फाग्लानि बिदि जाबाय केमेरायाबो गामाखालि जि मोजां नायसैमाया बिउटि होआबासो एसे मोजां नुयो। बेलासिनि बेरायथावथाव खामानि गोनांखाय थांनो नागिरदों, दानो फैफिनखागोन। जायगानो फैसा फैसा लांगोन आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आंना साबस्क्राइबारालाय जाबाय, खिन्थु भिउवार्सआनो खमथार। भिडिअखौबो सब समाय होबाय थानो हाया, सोलाबनाय जाया डिउटि मावनानै। हनै जोंना माबाया क्लास फ्रेन्डआ खम नङा बियो, थाथिखिथार। जोंना गुरजाना माबा ओंखारहैनोसै बेनिफ्राय डाइरेक्ट आइ हटेल। नोंखौ मा बुंनो प्रमद साराबो इयावनो थायोना। टार्निं गोजा क'क्राझार लामाया। थांबाय थागासिनो जोंनि समायना क'क्राझार। नै बेयावथ' मा बुंनो गारि बोराइफ्रा बारबोयोबा। थास' बागानाव हनै थादुन बिबार जानांगौ, जा गोथाव मोनो। थादुन बिबारखौ जि गोथाव मोनो आङो। मैया जानो लाबोनाया दोननानै रानजोब्बाय, संनो सोलाबाखिसै। नों सालायनो रोङा गारिखौ, जा माबा जारखि खालामो। बिदिबा गुबुन ड्राइभार लाबावगौमोन आं। राइट साइड नै गांजिमा बाजार। बाजार गैथ'वा। बिसोरनि केमेरायालाय आंनिजों बोरैथो हानांगौबा। आंखौ जुजिनो लाबाय थायो। मा बिउटि प्लासथार, आंना डाइरेक्ट बेनोखा। खनसेनो बेनोखा आंना डाइरेक्ट, जेबो ओंखारखाया बेल'खा फांसनानो। इउ एन स्कुल जा समायना, इउ एन स्कुलाबो दाना मडिफाइड खालामबोगासिनो दं। थांगासिनो, दाबो गेजेर नाङाखै, थिनालिखौनो मोनजेनाखै दाबो। बावबायसो दहायनिफ्रायनो सावोन हाबदों। माबायदि कालारानो गोजा जाजोबदों मानसिया। बिफां गैयामोन साइस मा जायगाखौ ने। थिनालि मोनथारनोसै लोगोफोर। 50-200 मिनिटखौ होजोबगोन आं दिनै। जेसेखि जाया होजोबगोन आं। खानाया नैबो गयरि गयरि जादों।
दै लोमनाय अखाजों दै लोमदों ओइ प्रमिला नों बहाय थांनो नागिरदों बङाइगाव ए Nó ra là mình lấy Nó đây là mình lấy về Sinali vẫn than chơi petrol pump kadang malah lewat tuh menjebsang gue katabannya di sana wes kami jauh balik gue sakit menjebang terus ngày nó sẽ được gì chụp nó thì trong làng wow con terus nang 완전히 모장 크네. Dia balu sih kan? Video mau deh. Video lainnya mah. Video mau sih. Mau bela mau deh.
Tinkla Bazar मोनबाय नै जोंनाखै बे थाग्रा थांनो रोंदों रंजां बायदिया नङा गावसोरथ' रोंखायाबो मानसिबो गैखाया होमबालाय बे एरियानि मानसिफ्रा रावबो माबा जाला मोजां मोजां बुस्थु जायगा कारिगाव मोनाखै ने दासो कारिगाव मोनहां जादों मोनाहैथारसिगोन बङाइयाव मोनगौमानि आवाजा जा गिदिर आं दरनालाय खोनाबाय दिनै कारिगाव मोननोनो जि गोबाव लाबाय नै मोनखानोसै हमनानै मोनबायानो होनदों गाब्रायनाङा मोनथारबाय सान्थियै बयबो थाबा जा मोजां बिफां सारि सारि जोंनि देसा नङा सरकारानो साख्रि होजोबथारथोंसै बयनोबो कारिगाव मोनबाय नै बै सोरमोनलाय बिर जोहोलावा जोंनि दैमालु जोहोलाव मोनबाय नफा माबा ख्राब नै कारिगाव मोनबाय लोगोफोर नै मोजां नायनानै लाखिना बेफोरखौ बावगोन आदै थाम्फैया गारि सिङावनो थाम्फै हाबनानै हरदों ओमफ्राय सार्टिफिकेटखौ माला मोनगोन जाखो रिजाल्ट होगोन बा Saya bang, dia lain nak lawan ni ada. Cedono. Dulu nama, dulu nama. कारिगाव बारबोबाय मेन बङाइ लामाया थांगासिनो दं जों लामायाव माबा नुग्राया अबेयाव मोनलाय बिबार बारिया रेस्टुरेन्टफ्रा आराम जाजोब्बाय हनै बन्दखाय आद्रि उन्दैया मानो गाबखो भिडिअखौ जोबजासे नायाबा जों बङाइयाव थांनायखौ नुनाय नङा लोगोफोर जोबजासे नाय बेयाव मुला जागौमोन ना